ना खान्दा बेयावबो 50 थाखाल' केजिनो लोगोफोर। हेलौ रायजोफोर, आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ दिन्थिनो थांगासिनो दङ। जोंनि बर' सुबुंफ्रा माबायदि मावनानै जायो। गामियाव थाब्लाना सेंग्राफ्राबो खामानि मावनो लाजियो, खामला मावनो लाजियो। नाथाय गुबुन रायजोआव फैनानैहाय माबायदि खामला मावनानै जानांदों नोंथांमोननो आं दिन्थिनो थांगासिनो दङ। गावसोरनो भिडिअ लानानै हरदों आंनोहाय, आं लायाखै भिडिअखौहाय, गावसोरनो लानानै आंनो हरदों। माने जोंनि सेंग्राफ्रा गामियाव थाला ओजोंहाय हाजिरा मावनो लाजियो नालाय, ओमफ्राय ओरैहाय माबायदि हाजिरा मावनांफैयो बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दं आरो। भिडिअखौहाय जोबजासे नायलांबानो नोंथांमोना नुलांजोबगोन। बियो तामिलनाडुनि भिडिअ दै, तामिलनाडुआव मावग्राफोरनि भिडिअ आरो। गोबां सेंग्राफोर खामानि मावो बे कम्पानियावहाय। ओंखायनो आङो नोंथांमोन दिन्थिनो सानबाय, जायफ्रानाखि खामानि मावनो लाजिग्रा, गामियाव खामला मावनो लाजिग्रा, बैसोरनि थाखाय माने गोजानावहाय मोजां नुहुरनानै फैयो। गोजाननि हाजोआ समायना नुहुरो होननाय बायदि। ओमफ्राय बेयाव फैनानै मावफैदो, बेनो खामानिया। गामियाव जा खामानि मावो बेनो। दा नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे। ओमफ्राय आङो बेयावनो बिदाय लाबाय नोंथांमोनजों। आरो नायनानै मोजां मोनोब्ला शेयार खालामनो दाबाव। बेखौनो नोंथांमोननिसिम आसा खालामनानै बिदाय लाबायबोनो। जय बर' हारिनि। मावबाय नै एसे मावना जाफैनांदों नै फिसाफ्रा। एफा मोजां फुना होनो नागिरला जाबाय नै। दे मावदे दे। नोंसो मादि मावो नोंसो खिथानांगौलाय। दोनगोन आं दे। खांख्राइ ना खान्दा फासि जिया इदिसो नै। जे गोजा ना खान्दा बेयावबो 50 थाखाल' केजिनो लोगोफोर। ना खान्थासि दं नै डिग्रिनो। सेरफालायाबो नै खान्थासि। माबानो फासियानो बे एरियायावनो मोनो जाहैबाय। माबा नायानो
फासि गारसोमोन दोननानै नांनानै गोबाव जानायनिसो खांख्राइ जायोलै बिरादनो थांफिनबाय जों बाया 50 थाखा किलाबो जोङो लायब्लानो मोनो आरो जों बायनो